आसामनि बयनिख्रुइबो पावरफुलसिन लिडार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार आसामनि चिफ मिनिस्टार अखमर मुख्यमंत्री बिथाङा बीटीसी गभ होनगोन ना बीटीआर गभ बेखौ बिथाङा जोबोर मोजाङै बुजायनानै होनायखौ जों मिडियायाव नुनो मोनदों। बिथाङा बुंदों क'क्राझाराव जि सरकार दङ ना बे जाबाय बीटीसी गभर्नमेन्ट आरो बे बीटीसी गभर्नमेन्टआ जाय ओनसोलखौ खुङो बै ओनसोलखौ होनो बीटीआर। बेनिखायनो बीटीसी गभदा कारेक्ट ना बीटीआर गभदा कारेक्टआ जाबाय नैबे बेखौ डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा मोजाङै मिडिया पार्सनफोरखौ फोरमायनानै होदों। स' बीटीआर गभ दोननाया गोरोन्थि 100% राइट। जानो हागौ गोबां मानसियानो बे बाथ्राखौ मिथियाबो जानो हागौ। जेब्ला बीटीआर गोजोन गोरोबथाया जायाखैमोन बिनि सिगां बीटीसी गभर्नमेन्टजों खुंजानाय बै ओनसोलखौ आसलते मा होनना बुङोमोन बीटीएडी होनना बुङोमोन। गोबाङानो बेफोरखौ मिथियाबो जानो हागौ। बबेखानि जोंबो भिडिअ दिनैसिम बेनि डिफरेन्सखौ फोरमायनानै होआखै। नाथाय जायफोर मानसिफोरा मिथिया गोसोआव लाखि बीटीआरआ जाबाय एरिया जायगा ओनसोल बै ओनसोल जाय ओनसोलखौ क'क्राझाराव थानाय बै जि सरकार बै सरकारा खुंदों बेयो जाबाय बे ओनसोला बेखौ बीटीआर होनना बुङो। मोनसे समाव बेखौ होनोमोन बीटीएडी होनना बुङोमोन। बीटीएडी बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट्स बेबायदि माबा मोनसे बुङोमोन आरो दा बे जाहैबाय मा बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन। बीटीएडी आरो रिजननि गेजेराव मा डिफारेन्स दं बेखौथ' आं मिथिया। माबा मोनसे वर्ड बे रिजन आरो एरिया डिस्ट्रिक्ट बेहाय माबा मोनसे डिफारेन्स बुंनाय बादिबा रिजन सोदोबा एरिया डिस्ट्रिक्टनिफ्राय एसे माने गोजौआव बेबायदि बुंनो नाजायो आरो खिन्थु आंनि डिफारेन्सखौ आं मिथिया दिनैसिम बा मिथिनोबो नाजायाखै। जायखिजाया बीटीआरआ सरकार नङा बीटीआरआ जाबाय रिजन आरो माने रिजन जुदि नोंथाङा बेखौ सरकार हिसाबै लायोबा बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन गभर्नमेन्ट माबायदि खोनागोन नङा होमबा। नाथाय बीटीसी माने बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल गभर्नमेन्ट काउन्सिल सोदोबा थानायखाय बेहाय माने एसे मिनिङा डिफारेन्ट जाहैयो आरो बेनिखायनो गोसोआव लाखि नोंथांमोना बीटीसीआ जाबाय सरकार होनगोन बीटीआरआ जाबाय बै सरकारजों खुंजानाय ओनसोलखौ होनगोन बेखौनो बिथाङा बुंनो नागिरदों। जुदि नोंथांमोना बिथांनि एसामिस बुंनायखौ गोबाङानो बुजियाखैबा नोंथांमोननो खिन्थाबाय आरो माखासेया बुजिखायो 99%आनो बुजियो जायफोरा 1%आ बुजियाखै बिथांमोननो खिन्थाबाय। स' नोंथांमोना दिनैनिफ्राय बीटीआर गभ दोननानै दा बुं। बबेखानि जों बीटीआर गभबो होनो बीटीसी गभबो होनो ओरैनो आरो बुंनायाव बुङो बुंनायावथ' सोलिगोन नाथाय बास्तबाव लिरनायाव नोंथांमोना लिरनांगोन बीटीसी गभ बेखौनो बिथाङा फोरमायनो नाजादों। जायफोरा बेहायबो डाउट दंमोन नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखि। गोबाङानो बुंनो नागिरो आरो मा बीटीआर गोरोबथा बिलाइ मा बीटीआर मानो बीटीसीखौ लिरबाय थादों बिदिब्ला बेबायदि बुङो आरो गोबां मानसियानो बुङो जे बीटीआरखौ मानो लिराखै दिनैसिम मात्र बीटीसी होनना मानो लिरबाय थादों। नाथाय गोसोआव लाखि बे जि गोरोबथाना बे गोरोबथायाथ' बीटीसीनि सिङावनो माबा मोनसे इमप्रुभमेन्टसोमोन ना माने बीटीसीनि आन्दारावनो बीटीसीनि खुंथायनि सिङावनो बै जि एरिया बै एरियानि जि क्वालिटी बै क्वालिटीखौ चेन्ज खालामनायसै माबा मोनसे आपग्रेड खालामनो थाखायसो बिना लाबोनायमोन। जाबायदि बीटीएडीआवथ' सिमा बारायनायनि अपसन गैयामोन नालाय बैहायबो बबेखानि बाहायदोंमोन गैया नङा गामि थिसननाय माबा मोनसे दंमोन बेहायबो नाथाय बीटीआरआव जाबायदि दंखायो बै बुस्थुआ बेवहाय गैयामोन। बेनिखायनो बीटीएडी आरो बीटीआर एकदम सेम नङा बेवहाय मा सिमा बारायनायनि अपसन दंखाथारो सिमा बारायनायनि अपसन दङ बै अपसना बेहाय गैयामोन बेबायदि आरो डिफारेन्सआ बेबायदि। बेनिखायनो एसे माने इमप्रुभमेन्ट होननानै बुंनांसिगोन आरो गोसोआव लाखि नोंथांमोना बे बाथ्राखौ जे बीटीआर मानो लिराखै मानो बीटीसी गभ होनना लिरबाय थादों मानो गासैबो कागज पत्रफोराव मानो बीटीसी थायो बेनि कारना बेनो लोगोफोर गोबाङानो जुदि बुजियाखैबा दिनैनिफ्राय नोंथांमोना बुजिनानै लादो बे बाथ्राखौ। स' गोबां ससियेल मिडिया इनफ्लुएन्सारफोराबो इउटिउबारफोराबो बे बाथ्राखौ मोजाङै बुजायना होयैनि थाखायनो दिनै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा बुजायनानै होबाय आरो बे बाथ्राखौ। अके बिदिब्ला बीटीसी गभ नट बीटीआर गभ थेंक इउ। नाथाय बुंनायावथ' बयबो बुंनो हागोन जेरै मेरैनो নহয় চৰকাৰখনৰ নাম बीटीसी এৰিয়াটোৰ নাম बीटीआर। আপোনালোকে চুক্তিটো পঢ়ি গ'লে কোকৰাঝাৰত যি চৰকাৰখনৰ নাম बीटीसीয়ে থাকিব কিন্তু बीटीएडी বুলি যিটো আছিলে সেইটোৰ জেগাত बीटीआर হ'ব। গতিকে সদায় আপুনি এই এৰিয়াটোৰ নাম बीटीआर ক'ব চৰকাৰখনক बीटीसी ক'ব সেইটোৱে চুক্তিত